गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय सा 11 बेखार लाइमोनफोरा अमा फिसिनानै रां खामायनायनि थांखि लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा ओनसोलनि गासै सा 11 गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफोरा खौसेयै गोरोबथा पिगारि फार्मनि गेजेरजों गाव गावनि जिउ खुंनायनि लोगोसे रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांनो थाखाय अमा फिसिनानै रां खामायनायनि थांखि लादों। मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनि 23 जानुवारिनिफ्रायनो बिथांमोना अमा फिसिनाय खामानिखौ जागायजेनो। आथिखालाव बिथांमोननि फार्माव गासै 13 अमाफोर दं। बिथांमोना अमानि जानाय आरो जोथोनफोरखौ ट्रेनिंआव फोरोंनाय नेमखान्थि बादियैनो जाहोनाय आरो जोथोन खालामनाय जायो। जेरै बैसो लानानै बैसो दाना एबा आदार जाहोनाय, सम लायै सम अमानि थाग्रा जायगाखौ फोसाबनाय, खि गारनाय आरो थुखैनाय खामानिफोरखौ सानफ्रोमबोनि रुटिन बादियैनो मावनाय जायो। जानाय आदारखौ सानसेयाव खेबथामै होनाय जायो। बिथांमोना गुबुन मानसिनि जेबो मदद लायालासेनो ग्रुप मेम्बारनिफ्राय सानसेयाव 2 हिसाबै जोथोन लानाय एबा आदार होनाय खामानिफोरखौ मावो। गोरोबथा पिगारि ग्रुपनि अमा फिसिनायनि आदब एबा अमा फार्मिं खालामनायनि आखा-फाखाखौ नुनानै केबिकेनिफ्राय फैनानै नायसंफैनाय सासे साइन्टिस्टआ इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे बान्था गथायना होयो। मख'नो गोनांदि सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो मदद मोनालासेनो बेफोरबादि हाबा मावनो नाजानाया ओनसोलनि लामा आन्दायनानै थानाय माखासे लाइमोनफोरनि थाखाय जोबोद थुलुंगाथाव हाबाफारि। सोरखारनि फारसेनिफ्राय राङारि मदद मोनोब्ला बेनिफ्राय बांसिन फेहेरनो नाजागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों जादों आरोखि। ओरैनो जोङो फार्मखौथ' जोंथ' साब सिखोनखौ जों लाखिनाय बादि मोनदों। जोङो सानसेयावहाय खेबथाम आदार होयो आरो खेबथाम जों सुयो। लोगोसे जों अमाखौबो सुफाबाय थायो। दा जों बाहेरायावबो जोङो साब सिखोन जों लाखिदों। जों खिखौ जों आलदायै गारदों, ओमफ्राय ओरैजाय अमानि हासुनाय आरो बिदिनो जों थुखैनायनि दैखौहाय जों आलदा साइडजोंहाय जों गारदों आरो। बेनिफ्राय जों आदारखौ खेबथाम होनाय जायो। बेनिफ्राय जों आदारखौहाय जोङो गद्रेज होननाय कम्पानिखौ जों दासिमाव जों बाहायबाय थादों। दा बोथिसेयाव बिदिनो जोंनि होनाया फवासे एसे खम जायो आरोखि। दा जों बोथिथाम होयो। ओरैनो जोंना 13था दं अमाया। 13थायावहाय 11थाया जोंनिया बुन्दि दङ। बुन्दाया मानै दङ। दा बुन्दिया गासिबो प्रेगनेन्ट जाजोब्बाय। मथा मथि जों नैबे धरक 15-20 दिननि गेजेरावहाय हयथ' फिसा मोनसिगोन आरो जोङो। नुयो बाहेरायावहाय जोङो फरायनाय मानसिया जेबो साख्रि बाख्रि मोना हिसाबै आरो जोंनियावहाय बिटिआर बा आसामाव नांगौबादि जोंनावहाय कम्पानि गैया। बे हिसाबै बाहेरायावहाय लेखा फरा फरायनाय मानसिया साख्रि मोननायाव बाहेरायावहाय थांनो गोनां जायो। दा बेवहाय थांस्लायस्लाय दा जोङो अमा फिसिनाय, बोरमा फिसिनाय, लोगोसे ना फिसिनाय, दाउ फिसिनाय बेफोरखौ जुदि एसे खस्थ' खालामनानै फार्स्ट टाइमावथ' खस्थ' जायो जेनेबा। बिनि उनाव जुदि नोंहा जुदि माबाया जुदि एस्टाब्लिस आरो जुदि नोंहा जुदि गासिबो माबाखौहाय जुदि नों एक्सपार्ट जुदि जाबायबा सालायलांनो हागोन। ओरैनो बे अमाखौ फार्मिंनि थाखाय फर्मेलि ट्रेनिंफोर लादोंमोन नामा बहाबा? जोङो फर्मेलि हिसाबै जोङो केबिकेआव जोङो ट्रेनिं लादों। किसान बिगियान केन्द्र जों बेवहाय ट्रेनिं लादों। दा बे मथे बे केबिकेनि जायनाखि बोसोन
बे बोसोनखौ लानानै दा जोङो नैबे फार्मिंखौ जों सोलिबाय थादों आरो दा आदारा मोनथाम सिस्टेम जों होदों फार्स्ट माने ओरैबायदि जायो जेलानाखि अमाया आदार जाबाय आदार जाजेननायनिफ्राय माबासिमाव 22 केजिसो जेनाखि जायो बेखिनियावहाय मोनसे स्टार्टार होननाय मोनसे दाना थायो दा बेखौ जों स्टार्ट खालामदों बेनि उनावहाय गेजेर 22निफ्राय जेलानाखि अमाया 30-40 केजि जायो अब्ला मोनसे बेखौहाय ग्रवार मोनसे आदार दङ जों बेखौ होदों बेनि उनावहाय लास्ट जेलानाखि अमाया देरथाबाय देरनांगौनि प्रयजन गैला बे समावहाय माने फिनिसार होननाय मोनसे आदारखौ जों होदों आरो एक नम्बराव बे हयथ' जुदि नोङो सारिय'फालि साराउन्डिं जुदि माबाखौ फार्मखौ जुदि साफा सुफा जुदि खालायाब्ला बाहाय मोनसे हयथ' जानो हागौ आरो नङाब्ला बाहेरानि फैनाय मानसिफ्रा जुदि फुरा अपेनै जुदि हाबला जुदि जायोब्ला नैबावबो बेमारा हयथ' फैफानो हागौ ओमफ्राय नङाब्ला नैबे जोङो अमाखौ जों जेनेबा जोंनि अमायाथ' जेनेबा बाहाय जेनाखि जों फार्म खुलिदों बेथ' जेनेबा दुमख'नानै दोनजानाय वाल होनानै दोनजानाय दा बिसोर ओंखारनो मोना बाहेरायावहाय दा बाहायनो बिसोरो सिङाव थानांगौ बेवहाय खिसोम हासुसोम ओमफ्राय दै लोंनायखौ जुदि जों सोलायाबा खिखौबो जुदि गाराबा साफा खालायाबा हयथ' बेवहायबो बेमारा जानो हागौ होननानै जोङो माने साननानै लादों आरोखि ओरैनोथ' फार्स्ट टाइमाव एडजास्ट जानो थाखाय एसे खस्थ' मोननाय बादि मोनो दा जों खिन्थु जोंहा दा एडजास्ट जाबाय आरोखि दा जों खस्थ' मोनला दा जोङो खिखौथ' जोङो ओरैनो गामला गंसे लानानै ओमफ्राय हायखांग्रा लानानै जोङो बेखौहाय आराम साफायै जोङो हखांनानै बायहेरायाव गारहैयो ओमफ्राय जायनाखि हासुदै आरो बिसोरखौ थुखैनाय बेनि थाखाय जों ड्रेन बानायनानै एक्सट्रा जायगायावहाय जों गारहैनाय बेब'स्थाखौ जों लादों आरोखि